खाम्फा बरगयारी आरो पृथिबि देबनारायण मेश सानैनि गेजेराव जे टिकेटनि थाखाय जिबादि ससियेल मिडियानि गेजेरजों अबस्था खोन्थालायनाय जादों आरो बेनि सायाव मिडियाया माखासेखौ फोसावना होदों आरो बेनि सायाव जे फिनजाथायखौ पृथिबि देबनारायण मेशआ बुंदों बियो बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जागोन सोर टिकेटखौ मोनमारगोन आरो बेजों लोगोसे जाय पार्टिनि थैनाय थांनायखौ लानानै गुदिनिफ्रायनो खाथिबोबाय थैसोम थांसोम आरो ससियेल मिडियायाव बिथांनि मुंखौ गाखोहोखाबाय टिकेट मोनगोन होननानै जे राजु नार्जारी बिथां सार आरो बिथाङा गोबां जुजिबोबायबो हारिनि हाबा मावनाय पार्टिनि हाबा मावनाय गोबाङावनो एक्टिभ थानानै आसा खालामनानै दोनबोनाय मोनथिबोजानाय रिपर्टारफोरजों सोंजानाय बिथां राजु नार्जारीया दिनैनि समाव थारैनो पार्टिखौ इउपिपिएलखौ एंगारसिगोन नामा आरो बिथाङा पिपिएफनि थाखाय लामा नागिरदों नामा बेनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों क्लियार भाबै नोंथांमोनजों सावरायगोन। हेलो एवरीवन वान्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। राजु नार्जारी बिथां सार जेनेरेल सेक्रेटारि अफ इउपिपिएल सेन्ट्रेल कमिटि बिथांनि बिबान एंगारनायनि जाहोन बेखौ आरो बिनि सोमोन्दै जे सावरायनांगौ इम्पर्टेन्ट खोथा दिनैनि बे बिसय बेखौ जोबनाय फारसे सावरायहैगोन। बिनि सिगां राजनितियाव थांग्राया थांगोन फैग्राया फैगोन। इट डाज नट एनि मेटार फर ए पार्टिकुलार पार्टि। बे जाहैबाय राजखान्थिनि वान अफ द मोस्ट इम्पर्टेन्ट फेनोमेनन अफ पलिटिकल सिस्टेम। बियो बे थांलाय फैलाया राजनितिक होनदों जायखौ। दा बेनिनो सोमोन्दो गोनां फंनैसो खोथा जे दिनैनि भिडिअनि गेजेरजों क्लियार जागोन जे बिपिएफनिफ्राय टिकेटखौ सोर मोनमारगोन। बे राजा फिसाया मोनगोन ना आगुनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा मोनगोन। बेनि सिगां नैबे निउस चेनेलनि पर्टेलनि लिरनायखौ नायग्रो। नोंथांमोना बेखौ फरायदो। फरायनानै लास्टआव मोनहैबाय बनसु बिएसइउ होनांगौआ बनसु दहायनि बियो दा सोलायखोना माखो आं मिथिला खिन्थु बियो सैथो बनसुखौ होनदों। बनसुआ माला डिमान्ड खालामफेरखो खाम्फानि थाखायलाय। दा बेखौ लिरनाया पर्टेलनिया जोबोद गोरोन्थि। बेबादिनो अनेकथा गोरोन्थि जाबोबाय अनेक गोरोन्थि होबोबाय बे निउस पर्टेला। दा बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दा बाथ्राया जाहैबाय इयुथ बिपिएफनिफ्राय प्रहलाद ब्रह्म बिथां बिएसइउनिफ्राय सोगोमसार बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायहरदों पृथिबि देबनारायण मेशनि सायाव लोगोसे जे फैगौ 16 थारिखआव फाइनाल जागोन केन्डिडेट फोसावनाया बेखौ फोरमायहरदों बिथांमोना। बनसु नङा दै बे चेनेलासो बनसु होननानै फोसावदों आरो बयबो सेल आरो बयबो गांखंनि डिमान्ड बे खाम्फा बरगयारिया जाथिजों नांजाबफानानै खामानि मावबोनाय बिटिसि जन्मदाता हिसाबै खामानि मावबोनाय। बेनिखायनो बिथांनि मावनायखौ नुनानै बयबो डिमान्ड खालामदों जे खाम्फा बरगयारी बिथां सारानो जानांगौ होननानै। बे पृथिबि देबनारायण मेशखौ बायदिसिना खोथा बखिलानायनि थाखायनो बयबो दुखु मोनदों। जाय बिथां खाम्फा सार बेखौथ' बेहा बबेनिफ्रायबा गुदब्ला नुजानानै दिनै अनेक खोथा बुंफैबाय। दा बियो 16 थारिखआव फाइनाल सोर केन्डिडेट जामारगोन हु विल बी द केन्डिडेट फर आपकामिं लकसभा एमपि इलेक्शन फ्रम बिपिएफ पलिटिकल पार्टी। बेनिफ्राय वान अफ द मोस्ट इम्पर्टेन्ट बिसय अफ टुडेस टपिक आ जाहैबाय राजु नार्जारी बिथाङा थारैनो मा इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होसिगोन नामा।
UPPL निफ्राय रिजाइन होनानै बिथाङा समाज सेबक सिगांनि बादि थाफिनसिगोन नामा ना बिथाङा BPFआव हाबफैगोन थारैनो बे जोंनि थाखाय सावरायनांगौ खोथा। ट्रेन्डिं प्रमद बर' सारनि खुगानिफ्रायनो स्वयं ओंखारबाय जे बिथाङा एसे दुखु मोनदों। दुखु मोनथावथावखाबो। दिनै सोरबा बुंदोंमोन पृथ्वीदेव नारायण मेचखौ लानानै हाग्रामा महिलारिआ सासे उन्दै गथ' रिभलिउसनारि लिडारफोरखौ होआग्रा उन्दै गथ'खौसो होबाय होननानै। नाथाय दिनै नैबे UPPL नि जानाखि केन्डिडेट सेलेक्सन जयन्त बसुमतारी सार आरो राजु नार्जारी सारमोननि गेजेराव बेबोथ' मोनसे सावरायनांगौ बिसय ना। गोबां खाथि बोनानै राजु नार्जारीया पार्टिनि थैनाय थांनाय फाफ्लियाव रुजुनबोनानै गाबथाबोथारनानै नाजाबोनानै राजु नार्जारीया UPPL खौ फोथांबोबाय, दैदेनबोबाय, गाबथा खामानि मावबोबाय। बिथांनि थाखाय थांनाय MLA इलेक्सन बेयावबो माखासे सरसा जादोंमोन। नाथाय बेखौ थांनो होदो। नाथाय नैबे फैगौ लकसभा MP इलेक्सनाव बिथांनि टिकेटखौ होथारनांगौमोन। खारना जाहैबाय बिथांनि नामखौ बयबो सरसा खालामदों। गामि रायजो राजा उन्दै गेदेर बयबो जाय पलिटिकेलनि एसे एनै गियान मिथियो। भट फैयोबाथ' केन्डिडेट सोर जागोन उमुखनिफ्राय सोर जागोन होननानै बयबो मिथियोना। आइ आफा गासिबो उन्दै गेदेर राजु नार्जारीखौ सरसा खालामदोंमोन आरो आंबो राजु नार्जारीखौनो आसा खालामदोंमोन। गावबो हयथ' स्वयं आसा खालामदोंमोन खोमा। निउस मिडिया रिपर्टारफ्राबो राजु नार्जारीनि मुंखौनो लाबाय थादोंमोन। नाथाय बिनोमोनाया नायदो दिनै बिथांखौ सेलेक्ट खालामा हसिया एक्जिस्टिं MLA जयन्त बसुमतारी बिबानानो गां दंखायो बेखौ ज्राव MP नि थाखाय केन्डिडेट फोसावना होबाय UPPL निफ्राय। बेहा मोनसे दंखायो। बेनिफ्राय राजु नार्जारीया बिराद खामानि मावबोनाय हारिनिजों लोगोसे पार्टिनि गोबां खामानि मावबोनाय हिसाबै कन्ट्रिबिउसन दङ बयहाबो। होमबाबो बिथाङा नैबे समावहाय UPPL पार्टिनि गोबां खामानि मावनाय हिसाबै मोननांगौमोन। नाथाय बिथांनो केन्डिडेट होनाय जायासै। बेनिखायनो बिथाङा दुखु नांदों आरो बिथाङा दा दुखु नांनानै बोराबनानै सिरि थादों। हयथ' बियो रिजाइनबो होनो हासिगौ, समाज सिबियारिबो जानो हासिगौ सिगांनि बादि। आरो नङाबा राजनितिकसो नालाय BPFआवबो फैनो हागौ, बहाबा थांनो हागौ। दा बिनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।